दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान गोलाव सम सोमावसारनानै जोंनि एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन एबा UBPO आरो अल बड' स्टुडेन्टस इउनियन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकार आरो बे अर्गेनाइजेसनफोरजों जथायै मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन जायखौ जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन होननानै बुंदों आरो दिनै 27 जानुवारि 3 बोसोर जाबाय आरो जों दिनै बिटिआरआव थानाय गासैबो साब डिभिजनाव बाइक रेलि खालामनानै बेखौ जोङो सेलेब्रेसन खालामदों लोगोसेयैनो दिनैनिफ्राय जोङो जिहेतु बिटिआर एकर्डआव दंखायोमोन जे जोंनि मुंख्लं न'खरनि सोद्रोमानो 5 लाखै रांखान्थि अनसुंथाइ होनांगौ बेखौबो दिनैनिफ्राय जागायबाय आरो जोबोद गोजोनथाव बाथ्रा बिटिआर सुक्ति जानाया दिनै 3 बोसोर जाबाय आरो मैया भारतनि 74थि सुबुं दारा सान एबा गणतन्त्र दिवस एबा माने रिपाब्लिक डे बेयाव आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावबाय जे बिटिआरनि जि एकर्ड दफा जे सानजाहा गहपुरसिम बर' सुबुं थानाय गामिखौ बिटिआरआव सोसननांगौमोन बेखौ बिथाङा फोसावनायनि गेजेरजों खामानिखौ जागायबाय आरो फैबाय थानाय मार्च दाननि गेजेरावनो गासैबो अफिसियेल बा गासैबो खामानिया जासिगोन आं बेनि थाखायनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावहरदों भारतनि गिबि मन्त्रि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोननिसिमबो आङो साबायखर जासिदों मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरनिफ्रायसिमबो आङो सिबिनाय जासिहरदों मुंख्लंनि थाखायसो जों दिनै बेसिम मोनसे थासारियाव सफैदों आरो जोंनि सनितपुरनि बिश्वनाथनि जिल्लानि जिफोर बर'फोर दिनै बिटिआरआव हाबनायनि थासारिखौ मोनबाय आं बिथांमोनखौ जोंनि बिटिआरआव बरायबाय आरो बिथांमोनखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जौगानाय खामानिखौ जोङो मावलाङो रन्जन दैमारि आरो बेनि अनगायै माखासे एनडिपिफोरा दासिमबो उदां अख्राङाव लाबोनो हानाय जायाखै बे समावहाय फैगोन दासिम एनडिएफबिनि जेसेबांखिनि केडारफोरनि फिसा फिसौ केस दङमोन बेयाव सफैदों आरो जोंनि सनितपुरनि बिश्वनाथनि जिल्लानि जिफोर बर'फोर दिनै बिटिआरआव हाबनायनि थासारिखौ मोनबाय आं बिथांमोनखौ जोंनि बिटिआरआव बरायबाय आरो बिथांमोनखौ लानानै जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जौगानाय खामानिखौ जोङो मावलाङो रन्जन दैमारि आरो बेनि अनगायै माखासे एनडिपिफोरा दासिमबो उदां अख्राङाव लाबोनो हानाय जायाखै बे समावहाय फैगोन दासिम एनडिएफबिनि जेसेबांखिनि केडारफोरनि फिसा फिसौ केस दङमोन बे फिसा फिसौ केसखौ उइथड्र खालामबाय आरो माखासेया उइथड्र जानायनि लामायाव दङ आरो लोगोसेयैनो एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन मानगोनां रन्जन दैमारि बिथांनि जि भार्डिक्ट बे भार्डिक्टखौबो जिहेतु लवार कर्टआ एबा हाइ कर्टआ बिथांखौ फिन जेलाव जोबथेनायनि दोननायनि मोनसे भार्डिक्ट होबाय आरो बेखायनो जोङो जोंनि सरकारनिफ्राय सावरायलायनानै बिथांनि जि केस बेखौ जोङो सुप्रिम कर्टआव नांनो थाखाय दैथायनाय जादों आरो जोंहा फोथायनाय दङ खम साननि गेजेरावनो रन्जन दैमारि बिथाङाबो उदां अख्राङाव फैगोन लोगोसे जेसेबांखिनि एनडिएफबिनि केडारफोर दङ दैदेनगिरिफोरा जेलाव दङ गासैबो बिथांमोनखौ जोङो उदां अख्राङाव लाबोनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं इलेक्टेड गभर्नमेन्ट दङमोन माबायाव बिटिआरआव खिन्थु दायो जिहेतु सिमा बारनाय लोगो लोगो एक्सटेनसन जायो बे सिमाफोरा बेनि अनगायै माने इन्टारिम गभर्नमेन्ट फैनायनि माबा चान्स दं नामा बिदि जेबो चान्सखौ जोङो नुहुरथ'वाखै खारन मैया चिफ मिनिस्टार बिथाङा गामि सोसननायनि बाथ्राखौ फोसावदोंल'सो दा माखासे अफिसियेल प्रसिडिउर बे अफिसियेल प्रसिडिउरा जायोबासो जोङो बुंनो हागोन सार बेजों लोगोसे मोनसे सोंथि आं खालामो दा रायजोआव गोबां बिदिनो गुलाय गुजाय जादों मानो होनबा जोंनि बिटिआर दफायावहाय जिखिनि तामुलपुर बे डिस्ट्रिक्ट जाना थांबाय दा बेजों लोगोसे बेबायदिनो बर'फ्रा गुलाय गुजाय जादों माथ्र खोथा होननानै खोथाजों थगायगोन नामा होननानै बे मोनसे गुलाय गुजाय फैफिनदों तामुलपुर जिल्लाखौ बोखांफिनाखै बेखौ आसाम एसेम्ब्लिनि माखासे समस्तिखौ डिलिमिटेसन खालामदों एबा दाफामफिनदों दा बेनि थाखायसो माखासे एडमिनिस्ट्रेसन असुबिदानि थाखाय तामुलपुरल' नङा बिश्वनाथ दङ बिदि बजालि दङ हजाय दङ बेबायदि आसामाव मोनब्रै जिल्लाखौ बोखारथ'नानै दोनदों जेब्ला डिलिमिटेसननि खामानिया एबा समस्ति दाफामफिननायनि खामानिया जोबगोन अब्लानो तामुलपुरजों लोगोसे मोनब्रै जिल्लायाबो फोसावजागोन आरो जोङो साननो हायो
39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय। बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम, कभिड-19 बेराम, खि, हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो। नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन। थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं। रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन। एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार, क'क्राझार।